हाय लोगोफोर गिबियावनो बे बेलासि समाव नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आं दिनै गोबावनि उनाव मोनसे भिडिअ लानानै फैदों ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड होयोबा नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सौहैयो बिदिबा दायो आं मा खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय दा आं खान्थाल जानो नागिरदों आरो खान्थाल नै जाला ओ नानो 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 खामावो नो यो गोमोना गोमोनखौसो जानोसै जाहैबाय गोथांसो जागौमोन जाला मालाबा जासिगोन सिखालायनो बै खासि हमनाय फै खान्थालनि खान्थाल fay đấy boss ये मेरा टिकला मिकला गोलू मोलू भाई है छोटा भाई इथिंजा फाथो सायदों आरो माने बिखौ नारजि खालामनो थाखाय नारजि फोरानना दोनगोन ओइ কি হল তুমি কেলে ইমান চিঞৰি আছা ৰে सोर जायो फै जायाबा था ना बाबु आहा खाबा hey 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 मोनसे खामानि जोबलायबाय hey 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 ro no hey itu nala no bisa habo habo bosang beli bosang beli lobo ikon tane rai sokol oh ni harus susu lagi गोथां नंला आरो ना लोगोफोर नै मोनसिथां जाबाय बांद्राय मोनाखै आरो ना नाने नाने नानो जागोन जाया ओइ मावथि दोनबोखो नांगोन यो आयौ लुखाबा गोथां जामोन गोथां गैथारा हाय होना सुमादि सुना सुमादि ना बाबने itu goथाव जायो ओइ फिसाया मबाइलखौ लाबोलै খাবা লাগাতো নাখায় নাখায় সি এনে কৰি আছে ঘোৰা ঘোৰা নামা আয়ো নাংলালাयबाय जाया दामबो जाया जाया गाफैब्रा नोंथा इनि जाया जाबाय नोंथा सिमखौ नांगौ ने अमा होनो थांबाय हा लानाबो जानो रोंला खोमा जायावनो मोखौ हा गलांलायबायसो गाज्रिया रुवाथारनो आंना बगोनहाय जोंना बगोन टेस्टि
ตัวแค่ที่กันเลยโอ้ahaกูจันจันกูกินsalam không bao giờ thật như sao vậy thế nên ai chỉ có nụ lấy nồng mày giống ngay nè ăn này vừa đau xong rồi mà tôi bút quần vậy á cầm lên này này hết số đầm lên là cái sức là cái nó raไม่ว่ากูเด้อ hai mươi giờ bút qua mà đành phải Apa? Ese golonnya berbagai hal sudah kecari ya. Aku. Ayo golonnya berbagai apa mbak? Suka salah bagai. Hah? Lang baru serba. Mana sih? Lalu ni dah ni. Tin memang khát. Mau beli lagi ni ya? Kapadi. Nani bay, nani. Ya. Kabar tu mi? Itu. Kau gele. Nusa ranu dong siapa? Hei, bukan balai lang. Ya, jangan ni bah. Hei, berapa putih? Hei, ulai pernah nanya tadi. Deh, roh, ambu kono. Ni, nanu, manusia labu. Hai kak. Hai. Heser. Masih kai. Kita makan apa lah? Oi. Kai nak buat. Kita ni nak kali mana? Bisa mana? Mun cari tukang kai. Yang macam ni. Mana jangan lagi kan? Kan sih? Guma. Cuma yo. Jane boi surrender जाजोबबाय आरो ना बे जों सानैल'सै ना नायसो लायनो Medoni on jalur Tasty ko? Tasty Olop na? Olop Naka? Jala, jawab mana enggak? Jawab. Hah? Bro, bukan nama Indonesia. Angkat lagi, salah ini. Kau mana bukan salah. Salah mana? Pura pura. Apa? Kakak. Zaखांनायखौ नै बिगुरखौ बोरमानो दोनैनोसै आं रुवाथे Oi, Jamba, aku mau pernah ngasih nau? Aku mau pernah ngasih. Ayo. Dah faiba जासिगोन मालाय आखाइ सुइनि हाग्रा बंग्रा थांनायहाय दख'नाखौ लाहा सेस खालामलांजोब्बाय इयो apa namanya lihat teman-teman pun baik kita sabar di sini sini Ini karbosnya
सोरबा दा थालियाव आथा मोननांगौबा दानजागोन बाबाखौ खान्थाल जाखांनानै नै दा आङो लामाखै फैदों दं फंबाय थांबाय बियो अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बोरै नांखो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय